ट्रेन स्टेशनाव फैबाय ट्रेनबो फैबाय। हेलो फ्रेंड्स, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै मंगलबाराव माने दिनै निरामिस जायो आरो ना बेदर जाया। ओमफ्राय दिनै माने फुङावनो जानायखौ खोन्थाबाय, माने जोंहानाव बिराद गोथाव बुस्थु होफैदों आरो बिनिखाय नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैबाय। जिगाबनि मैखुम होफैदों जोंहानाव। नै बेनो जिगाबनि मैखुमा, जि गिदिर गिदिर सटा माने दालासे ओंखारदोंनो आरो बिसा न'आवबो संबाय बेखौनो। ओमफ्राय आरो एसे दोनबावदोसोनो नै आइया बासिबाय थादों। जि गोथाव मोनजायो, मैथा गोखै एसे होगोन, माने मोखै होनो नांगौ आरो एसे, जि गोथाव जायो। नै आं लुगैखानानै दोंबाय थायोमोन, बिखौ बायना जागोनसो नंदोंमोन आङो, बाजारावबो ओंखारा। ओमफ्राय दानि न' खाथिनि माने बर्डेकालांहा जोंहानाव माने नोंथांमोना नुबाय थानाय बर्डेकालांहा दङ आरो बिसानो होफैदों बेखौ। नै जि गिदिर गिदिर गोरलै गोरलै माने मैखुम सोमना दोननाय सुनाय दैखौनो आरो जिगाबाव बे बेरनाय जायगायाव गारना होबानो बिराद बेरोनो आरो बिसा बेबायदि खालामबाय थादों। माने फार्स्टआव ओरैनो बारनैसो बारदोंमोन, ओमफ्राय बे सुनाय दैखौनो बेयावनो गारहैबाय थाबाय। ओमफ्राय बिदिनो एसे बुरजा जालांबाय। दाथ' आरो जि बुरजा ओंखारग्रा जाबाय। नोंथांमोनाबो जुदि जिगाब दोङोबा बेबायदि मैखुम बेरोबा बेबायदिनो खालामबानो जाबाय। माने सुनाय दैखौ बे मैखुम बेरनाय जायगायाव गारना होबानो जाबाय। माखासे मोनजाबाय थागोन। जोंहाथ' माने नै जिगाबबो गैया, मोसौबो गैया नालाय, बेनिखायनो जिगाबफोरखौ दोननायानो जाया। नै लोगोफोर, मैखुम भाजादों, ओंखाम जानोसै। मैखुम भाजा जि मोजां एवना दोनबाय। माने संनायखौ देखायनाय जायासै आरो आं मन्दिराव थांदोंमोन, दिनै मंगलबार नालाय आर'जआव थांदोंमोन। ओमफ्राय न'आव फुजा होबाय तारातारि ओंखामखौ संदोंमोन आङो, माने बे भाजाखौ आइया संबाय आरो। ओमफ्राय दा जानोसै, माने ओरैबायदि गोथाव नुदों। उखैयाखै ओंखामखौ, लुगैदोंसो आरो भाजाखौ लुगैदों। नै जासिगोन। वाव, जाग्रोना नायनि। थांनाय बोसोराव मोनजानायानोमोन, ओमफ्राय बोसोरसेनि उनाव देग्लायसो मोनजादों। थांनाय बोसोरावबो बिसानिफ्रायनो हरदोंमोन आरो एसे खममोन थांनाय बोसोराव हरनाया, देग्लाय एसे बुरजा हरदों। दा जानोसै जल्दिनो। ओंखाम जाखांबाय मैखुम भाजाजों। दा माने आरो दिनै आंनि हासबेन्डआ फैबाय थादों, बेखौ लायगोन आङो दा 4:30टानि ट्रेनाव मोनफैगोन आरो टंलायाव। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। माने दायो आरो जेबो भिडिअ बानायथ'ला, डाइरेक्टहै 4:30टायाव हासबेन्डखौ लायनायाव बानायसिगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आंनि हासबेन्डआ फैगोनब्लाबो माने जेबो ओंख्रि जगार खालामाखै, मा ओंख्रि संनानै जाहोगोन सिन्था जादों। दा माने आङो ओंख्रिनि एसे माथा मारिनोसै, भिडिअ बानायथ'ला आरो। ट्रेन स्टेशनाव फैबाय, ट्रेनबो फैबाय। ओइनै बिथांमोना फैबाय थादों बिथिंजाय। ओमफ्राय आं लांनो फैदों बिथांमोनखौ। नाय नै आं एसे आगोल फैदों। ओइ वाव, मा लाबोदों आंनो? नै बिथाङाबो भिडिअ बानायबाय थादों। नाय फैबाय, भिडिअ बानाय फैदों। आंबो भिडिअ बानायदों, बिथाङाबो भिडिअ बानायदों। ओमफ्राय ट्रेन सिलपात्रिफोरा मोनाबाय नालाय एसे हर जाबाय बहुद, दाबो थांनो हायाखै। नै टाउनावनो दोङो। माने हासबेन्डआ माबा माबि लादों आरो टाउनाव बाजार खालामदों एसे, माने क्रिम नागिरबाय थादों, बेखौनो नागिरना मोनाखै। बिनियाव उइदार क्रिम थायाखैनो, बि लानाया आरो ओमफ्राय नागिरबाय थादों। दा आंहा नेनो नांदों आरो बाबुनिबो मुलि लानो गोनां दङमोन, बाबुनि मुलिखौ लाबाय। दा हासबेन्डनि क्रिमखौ नागिरना मोनबानो थांसै आरो। राज फुजा दिनै गन जागायजेनबायनो, नै मानसि जाहांबायानो। जोंबो हाबनानै फिथा लाना थांनि, राज फुजानि फिथा लांनि आरो ओंखारनि। माथिं दोनगोन स्कुटिखौ? मोनफैबाय, दासो मोनफैदों। 6:10 जाबाय दा, जि हर जाबाय। 4:40फोरावनो मोनफैनाय बिथाङा दासो न'आव मोनफैदों। नै फैनाय लोगोनो आंनियाथ' गोजांनासो फैबाय, बिनिया माने गानस्लायबायानो, माने खुलिबाय आरो गरम मोनदोंनो। ओमफ्राय मा लाबोदों? फुजानि मेथाइ लाना फैदों। नै बेखौ आइया जानो नागिरदों, माने काटा निमखि गैया आरो जिलापि ओमफ्राय भुजिया लाना फैदों। माने जोङो फुजायाव हाबासो, फुजाया माने एसे गोथौ नालाय, स्कुटि दोननो जायगा गैया, बेनिखायनो फुजायाव हाबासै आरो बेखौ टाउननिफ्राय लाना फैबाय।
जि संनो मोजां मोनो बियो नै रान्धनिया बिदिनो बिथाङा फैबा एसे रेस्ट मोनो संनायखौ माने गोथाव संनानै जाहोयो नालाय नै बेनिखायनो माने बे संनायखौ जानो लुबैयो आरो माने बिराद गोथाव संनो रोंगो बेनिखायनो संदों आरो माने बेदर लाना फैदोंमोन नै बयलार बेदर लाना फैदोंमोन दा हर जाबाय नालाय बेनिखायनो जानोसै आरो salada de kunda আছে ओंख्रि संना दोनबाय नै मैथा गोखै ना फिसा फिसा आरो मैथा गोखै ना ओंख्रि बयलार बेदर भाजा राज फुजानि मेथाइ बेदर भाजाया मोनबाय नै दुन्दिया बिलाइबो होबाय दुन्दिया बिलाइ लाना फैदोंमोन जि मोजां जादों जि मोजां जायो बे संनाया ओमफ्राय संख्रिबो नायबाय आङो जि गोथाव जादों संख्रि नायबाय संख्रि नायबाय जि गोथाव जादों मोदोमदोंबो ओमफ्राय दुन्दिया बिलाइ होनायदों दुन्दिया बिलाइ गोदान ओंखारनाय गोथाव जादों ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरो जानायखौ नोंथांमोना देखायबाय थाला आरो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भ्लगाव गुड नाइट बाय बाय दे बाय बाय